Bener-bener. Rosengnya bisa nanti snedle. Ini. Ini. Harus dulu. Paigon. खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै नुखाबाय जानांगौ आरो गोबां दासान्दि ससियेल मिडियाआव बिथांमोननिल' भिडिअआ गोसारगासिनो दङ आरोना दा बिथांमोननि बे भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव हाबला नोंथांमोना नुनो मोनगोन दि ओरैबायदि माने गाज्रि कमेन्ट आरोना जेराव माने बिथांमोनखौ बयबो मोजां मोनोमोन बयबो माने बिथांमोननि कमेडि खालामनानै दिन्थिनायखौ माने नायनानै मोजां मोनोमोन आरोना दिनै बिथांमोना जाबायदि खालामनानै दिन्थिबाय दा बेखौ लानानै गोबां मानसिफ्रानो दुखु मोनदों आरोना बेबायदि खालामनाङामोन होननानै जेराव माने आइजोनि सनमान थायोबा रेसपेक्ट होनो रोंनांगौ आरोना बिसोरनि बेबायदि माने खालामनाय सिमा बारनाय बायदि जाबाय आरोना दिनैनि बे मोनसे भिडिअआ आरो बाथ्राया जाहैबाय बे भिडिअआ थारैनो रियल ना नंखाय ओरैनो माने स्क्रिप्टेडसो दा बेखौ जोङो मोनथि मोनाखै बिथांमोना बुंबासो माने मिन्थि मोनगोन आरोना थ' थार नंगौब्लाबो बा प्रेंकब्लाबो बेबायदि माने आखल खालामनाङा आरोना थ' बेबायदि माने फानि खालामनाङा आरोना गोबां मानसिफ्रानो दुखु मोनो आरो दा गावबो समाजजों लोगोसे बाहेरायाव ओंखारनाय जागोन नङा होमबा बिथांखौ जोबोद गाज्रि नुगोन आरोना जाय माने बिथांनि हाजबेन्डआबो जुदि बिथांखौ प्रेंक खालामनो सानदोंब्ला माने प्रेंक खालामनाङामोन आरोना बेबायदि गुबुन गोबां कन्टेन्ट बा टपिक लानानै कमेडि खालामनो हायोमोन बिथांमोना दिनै बिथांमोना सिमा बारनाय बायदि खालामनानै देखायबाय आरोना थ' बेखौ लानानै गोबां माने मानसिफ्रानो दुखु मोनदों आरोना आरो गावनि बिसियाबोथ' थारै जुदि खालाममारदोंब्ला जोबोद दुखु मोनखागोन नाथाय बे बाथ्राखौ जों दासिमबो मोनथि मोनाखै जेराव दिनै बिथांमोना एक्टिंबो खालामखायो नालाय जेराव बिथांमोना सानफ्रोमबो माने प्रेंक एक्टिं कमेडि खालामखायो नालाय बिथांमोननि बे भिडिअखौ दायो हमनानै मोनाखै माने थारैनो माने रियल ना फेक ना थार ना थ' जिखि जाया मानो बिथांमोननि बेबायदि खालामनानै देखायनाया जोबोद गाज्रि जादों आरोना